जोबोर साबायखर बावबाय जमदुवार आनसलिक कमिटि बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोननिसिम आंखौ बिराद गिदिर मान बावदों। आंनि फरायनाय आरो उथ्रिसारनाय APSC आनजाद 2020 खौ जे आं पास जानो हादों बेखौ माबानायनि देरहासार जानायनि बिथां प्रेसिडेन्ट श्री दिपेन बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि बिनि आखाइजों आं बे मानखौ मोननो हानानै जोबोर गोग्गानाय मोनदों। आरोबाव आलासि जौस्राङाव आलासिफोरजों जिरायफानो मोननानै आङो बिराद गोजोननाय मोनदों। उन्दैनिफ्राय मालाबाबो बिदि जिरायफेरनो मोनाखै। बिदि जौस्राङाव जिरायफेरनानै आरो समान मान मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों। APSC आनजादावहाय उथ्रिसार जानो थाखायहाय माबायदि प्रिपारेसन खालामनांगौ नोंथाङा फोरमायनानै होनो? प्रिपारेसनाथ' बिराद गोराव सोलियो। जेखिनि बिजों जोंनि बर' बिजोंजों फरायनाय फरायसा फरायसुलिफोरा एसे फासयनो नागिरो, बिदि फासयनाङा। बिजोङा जेबो बेयाव बाधा नङा। इंलिश, हिन्दी बा असमिया बा बर' जेखिनि बिजों बे समान बाव नारखोलांफायो, समान मार्क्स मोनो जेसेबांखिनि नों फरायो। दा जोंनि नैबे उथ्रिसारनाय लिस्टखौ नायोब्लाबो जों नुनो मोनगोन असमिया मिडियाम बा बर' मिडियाम फरायनाय फरायसा फरायसुलिफोरासो बांसिन दङ। जोंनि बर'फोरा गासै BTC आव 14 जनसिम मोनदों। 14 खावसेनि बारा, 7निफ्राय बारायानो बर' बिजोंजों फरायनाय। बियो जोंनि थाखाय निस्सय बिराद गोग्गाथाव आरो बेनो मोनसे प्रमान जे बर' मिडियामा मोनसे बाधा नङा, बियो मोनसे साबसिन मिडियाम जेखौहाय जों बुजिनानै आरामसे फरायनो हायो आरो देरहासारबो जानो हायो। जिहेतु जोंनि बर' लाइमोनफोरनि गेजेरावबो गोबां मानसिफोरा APSC, UPSC आनजादखौ होनो गोसो। दा बैफोरबायदि लाइमोनफोरा होनो गोसो जानाय लाइमोनफोरा मा लेखाखौ फरायोबा एबा बेसेबांसिम फरायनायाव सम होयोबा नैबेबायदि आनजादखौ होनो हायो? माखासे मानसिफोरा बुङो कि 14 घन्टा 12 घन्टा फरायनांगौ। आं सानो आंनि फरायनाया बेबायदि नङामोन। आङो सब समाय 6 घन्टा बा 7 घन्टाल' फरायो, माब्लाबा 2 घन्टाबो जायो, माब्लाबा 4 घन्टाबो जायो। नाथाय आं सब समाय सानफ्रामबो खनसेबो दिनखौनो नागारा बेबायदि फरायोमोन आङो। ओमफ्राय लास्ट जेब्ला एग्जाम खाथियाव फैयो, फरिखा आनजादाव जेब्ला खाथियाव फैयो, थेवब्लाबो आङो 2 घन्टा 3 घन्टा बेबायदिल' फरायोमोन। आंनि फरायनाय दिना माब्लाबाबो बाङाखै। आंनि फरायनाया बेबायदिनोमोन। आं बेबायदि फरायनानै आङो उथ्रिसार जानो हादों। ओमफ्राय आं मालायखौ नुदों कि फराया, बोसोरसे बोसोरनैखौनो फराया, ओमफ्राय फरिखा जाहांबा बिसोर बिराद फरायो। बिसोरो उन्दुआलासिनो, उन्दुनायखौ खहा खालामालासिनो फरायो। बेबायदिबा नोङो उथ्रिसार जानो हानाय नङा आं सानो। बेबायदि ओमफ्राय लेखा बायदिसिना फरायनाय, लेखा मा फरायनांगौ मानांगौ, मा निउस पेपार फरायनांगौ, बेफोरो आजिखालि टपार स्टकआव नुनो मोनो। टपार स्टक माने इउटुब चेनेल बिराद माबाफोरा होनो डिटेल्सआव नुगोन। दा आं सुंद'यै बुंनो थाङोब्ला लक्ष्मीकान्त होननाय मोनसे लेखा दङ इन्डियान पलिटिनि थाखाय। ओमफ्राय अपसनेल माखासे लानांगौ बेयाव। अपसनेल गावनि मोनसे साबजेक्ट थायो। बे साबजेक्टखौ नोङो जे नोंनि ग्रेजुवेसनाव जे लानाय बेखौ लायोब्ला मोजां जायो, इजि जायो। बेबायदि आं सानो। स्पेसियेलि जोंनि रायमना ओनसोल एबा नैबे जुमदार दख'रानि सिङाव थानाय जेसेबांबो लाइमोनफोर बैसोरनि थाखाय नोंथाङा दिनैनि खौरांनि गेजेरजों मा मेसेज होगोन? लाइमोनफोरा फरायनांगौ, नाजानांगौ, गिदिर थांखि लानांगौ। ओमफ्राय बर' मिडियाम बा आंना गामिया एसे जानगाराव, सुबिदा गैया होननानै बेबायदि थानाङा। सब समाय आवगायबोनांगौ। आवगायबा जे मोनसे लामा दं गासिबो थाबायनो थाखाय, बे लामाखौ थाबायबा निस्सय बे 100% बयबो मोनो। जेखि नोंनि थांखि, जिउनि मोनसे थांखि दङ, बेखौ मोननो हाखायो। ओंखायनो फरायनाय बा मेहनत खालामनाय बेखौ लेजि जानानै, बादुलि जानानै गारज्राबनाङा, बेल'नो। बोसोरसे नङा, बोसोरनै नङा, बोसोरथाम बा बोसोरब्रैनि उनावबो फिथाइखौ मोननो हायो। बेनोसै। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि KK रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान APSC मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन।
मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफायरिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफायरिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफायरिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।